जोङो गासिबो निउस पर्टेल आरो इउटुबार बिथांमोनखौ बड'लेण्ड जनारि ससेल मन्थनि जानानै बरायबाय आरो रायजो राजाखौ खुलुमहरनाय जाबाय। थांनाय 17 एप्रिल खालि रुनिखाथा फरेस्ट अफिसखौ गाग्लोबनानै बे फरेस्ट अफिसखौ बुख्रुबबाय, बिनि गारि घरा बुख्रुबबाय, बिनि जायनाखि सम्पथिफोर बेखौ बुख्रुबदों, सावदों आरो लोगोसे अस्त्र सस्त्र लुट खालामनानै लांदों। दा बिनि सायाव जोङो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो निन्दा खालामदों। दा सोमोनांथाव बाथ्रा बेनो, बे जायफोरखौ एनक्र'चार्स होननानै फरेस्ट डिपार्टमेन्टआ हमनानै लाबोदोंमोन, दिनै बे एनक्र'चारफोरखौ हमनायनि दायाव जे दले बले फैनानै एनक्र'चार्स सावथालफ्रा बे रुनिखाथा फरेस्ट अफिसखौ जे गाग्लोबफैबाय, बेनिफ्राय देरसिन दुखुनांथावसिन आरो मा थानो हाबावगौ? दा जोंनि दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे फरेस्टआ गावनि अफिसखौनो दिनै निरापत्ता होनो हायै जाबाय। बे जोबोद दुखुनांथाव आरो गिख्रंथाव जाबाय। दा जोंनि बिटिसिया जोंनि थैजों दाजानाय बर' फिसाफोरनि गिदिर सेक्रिफाइसनि गेजेरजों मोननाय बिटिसि। दा नै दिनै बे बिटिसिआव जुदि जोंनि बिटिसिनि मावख'फ्राव बाहेरानिफ्राय फैनानै थाफैनाय मानसिफ्रा, एनक्र'चारफ्रा गाग्लोबफैयोब्ला बियो डाइरेक्ट बर' हारिखौनो माने लैजा फोनांनाय जायो, आघात होनाय जायो। दा जोंनि बिटिसिआव जिखि घटना जायाखै मानो, बेफोर जोंनि बर'फोरनि सायावनो आघात होनाय, बर'फोरखौ दुखु होनाय जों बेखौ हमनानै लायो। मानोना बिटिसिआव बिदि जानो मोना। दिनै बाहेरानिफ्राय जायफ्रा थाफैनाय, बाहेरानिफ्राय थाफैनाय मानसिफ्रा जोंनि जायगायाव हाग्रा ओनसोलाव बुंफबनानै दङ। दा बिसोरखौ होखारनांगौ होननानै जों गोबां समनिफ्रायनो दाबि खालामबोदों। बड'लेण्ड जनारि सुरक्षा मन्सआ बे हाग्रा ओनसोलाव संकसनिफ्राय एखे जों माबासिम मा होनो बै मानास रेन्जसिम गोबां बाहेरानि एनक्र'चार्सफोर दं, हाबनानै थाफैबाय। दा बे गोदान बाथ्रा नङा। दा जायफ्रा हाबनानै थाफैदों बेयाव बियो जों झारखन्डनि, बेंगलनि बेफोरनो फैनाय जोंनाव रिपर्ट दङ, जों मिथियो। बेखायनो जों जेब्ला टाइम टु टाइम आइबिफोरजों रायलायो, सेन्ट्रेल आइबिफोर, पुलिसजों रायलायो, बिथांमोनाबो बुंदों नंगौ, बाहेरानिफ्राय फैनानै थाफैनाय दङ। आरो बे जायगाफ्रावनो दिनै मावयिस्टफ्रा ओमफ्राय नक्सालाइटफ्रा जायगा आवग्रिनानै दङ। बिसोर बेयावनो सेल्टार लानानै दङ आरो बिसोरो बे जायगानि लकेल मानसिफोरखौ थुलुंगा होगासिनो दङ आरो बिसोर लकेल मानसिफ्रा बै उग्रबादिफोरखौनो मोननानै गोरा जानानै दं। बिसोर गोख्रों जानानै दं, रावखौबो गिया। जार फले दिनै बिसोरो बायदिसिना घटना दिनै जोंनि ओनसोलाव, बिटिसि ओनसोलाव खालामगासिनो दङ। थांनाय 12 थारिख जानुवारियाव आवदां बाजार, कारिगाव माने आउटपस्टनि, पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय आवदां बाजाराव जे सिखोना जोहोलाव बिस्मित बेखौ जे अना खाना बुथारबाय, बेथ' एथ' निर्मम, एथ' गिलु बालु जाथाय। बियो सासे कन्ट्राक्टार, जेबो दाय गैया, जेबो हाबा दाय मावाखै। बे गावनि कन्ट्राक्ट खामानि मावनो फैदोंमोन। बे फैनाय समाव जे बेखौ दले बले फैनानै एटाक खालामबाय, बेखौ गारि माने बुख्रुबबाय, मानसिखौ गारिनिफ्राय दिहुननानै माने बुथारबाय। बेनिफ्राय देरसिन आरो अयथासार मा जानो हाबावो? मुगैथाव बियो। दा जों मुगैयो। आरो जोङो दिनै थांनाय कारिगावनि जानाय घटना, आवदां बाजाराव जानाय 12 जानुवारियाव बे जानाय समावबो जोङो गभर्नमेन्ट अफ आसामनो जों सिटि लिरदों, मेम'रेन्डाम हरदों जे बे हाग्रा ओनसोलाव गोबां माने उग्रपन्थिफोर हाबनानै दंफैयो आरो बिसोरो थुलुंगा होगासिनो दङ आरो बिसोर थाफैनो थाखायनो दिनै लकेल सावथाल आरो बर'फोरजों गाज्रि सोमोन्दो जालायबाय, थांलाय फैलाय गैलायै, बर'फ्रा थांनो हाला सावथालफोरनि जायगायाव, गिनांगौ आरो एखमबा सिगि हरोबो। दा बेबायदि अबस्था फैबाय। दा गथिखे इसिबां माने बाहेरानिफ्राय हाबफैनो थानानै दङ हाग्रा ओनसोलाव इलिगेल एनक्र'चार्स जायफ्रा, बेखौ होखारजोबनांगौ होननानै जोङो गभर्नमेन्ट अफ आसामनो जों लेटारबो इसु खालामदों आरो फरेस्टनि जायनाखि CID council head of the department, forest department बिटिसिनि, दा बिनिबो जोङो मेम'रेन्डाम होदों। आरो जायफ्रा हाबफैनानै दं इलिगेल बाहेरानिफ्राय फैनाय मावइस्टफोर बा एक्सट्रिमिस्ट एलिमेन्टफोर, बेखौ होखारनांगौब्ला बे जायगायाव इसेबां इलिगेल माने एनक्रचारफोर दङ, सावथालफोर हाबनानै थाफैनाय, जायफ्रा फरेस्ट राइट्स एक्ट 2006नि आन्दाराव जायगाया एन्टाइटेल नङा, बिसोर थानो मोना। दा बिसोर होखारजोबनांगौ होननानै जोङो मेम'रेन्डाम हरदों, खिन्थु दिनैसिमबो जेबो एक्सन लानाय जायाखै। दा जों जि मेम'रेन्डाम हरदोंमोन बे समाव जुदि गभर्नमेन्टआ प्रपारलि एक्सन लानायमोनब्ला दा इभिकसन खालामनानै माने होखारनायमोनब्ला बे इलिगेल एनक्रचारफोरखौ हयथ' बे जायगायाव बे मावइस्टफ्रा ओमफ्राय नक्साल एलिमेन्टफ्रा थानो जायगा मोननाय नङामोन आरो बिसोरो बे लकेल सावथालफोरखौ थुलुंगा होनो स्कप मोननाय नङामोन आरो लकेल सावथालफ्राबो बिदि मोनसे उत्तेजित जानाय नङामोन आरो बिसोर माने गोरा मालायजों जुजिनो, मालायजों फेर फाथिनो बे रोखोम गोहो बिसोर थानाय नङामोन। दा खिन्थु बिसोरखौ माने इभिकसन खालामनायनि थाखाय आरो मावइस्टफोरखौबो मोजां नागिरनो थाखाय, नक्सालिफोरखौ मोजां नागिरनो थाखाय दिनै बिसोरनि माने एग्रेसिभ जायनाखि मुड, एग्रेसिभ एक्सन बे बारानिफ्राय बारा जादों। दा जों दाबि खालामदोंमोन बिसोरनि जायनाखि आखायाव बोरला दङ, थिर दङ, बेखौ सिज खालामनांगौ। मानोना बिसोर बोरला थिरखौ लानानै बिसोर गोरा जायो, मानसिफोरखौ सिगियो आरो बेजोंनो एटाक खालामो। बेखायनो बेखौ सिज खालामनांगौ होननानैबो जोङो थांनाय जायनाखि 12 थारिख जानुवारियाव घटना जानाय आवदां बाजाराव बिनि उनाव जों मेम'रेन्डाम हरदोंमोन, खिन्थु खुनु एक्सन लानाय जायाखै। दा जार फले दिनै मोनसे बिदि डाइरेक्ट माने कनसिकुवेन्स हिसाबै, डाइरेक्ट आउटकाम हिसाबै नै दा माने माबाखौ 17 थारिख थांनाय 17 थारिख खालि रुनिखाथा फरेस्ट अफिसखौनो गाग्लोबबाय। बे लासिं सिं जोंनि थाखाय, बर'फोरनि थाखाय लासिं सिं। दा जोंनि बर' लिडारफ्रा, जोंनि बर' आफादफ्रा मा रोखोम सानदों बेखौ दाबो साननो बुजिनो सेस्था खालामाखै। बाथ्राया बिसोर दिनै गिदिर कुइसन जाबाय। दा जोंना गावजों गाव दायलायबाय थायो। दा एफा गिदिर सिरियास घटना जाबाय, बे अफिस बुख्रुबलायनाय, एखे अस्त्र सस्त्र लुट खालामनाय आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनि जायनाखि माने माबाफोर फरेस्ट फर्स ओमफ्राय पुलिसफोर बेखौनो हामला खालामबावबाय, अन्थाइ खुबैनाय, लावथिं बुनाय बे रोखोम घटना जाबावबाय। दा बे खेथ्रआव जोंनि आफादफोरनि नेताफ्रा बेसेबां सानदों, बेसेबां बुजिनो हादों। दा जों गावजों गावसो दिनै आं नुबाय थादों गावजों दाय होलायनाय, जे हाग्रामानि समाव एखेबारे असान्थिया बारा जाबाय, हाग्रामा फैनाय लोगो असान्थिया बारा जाबाय। दा जों बेबायदि गावजों गाव दाय होलायनानै जोङो बे माने गाज्रि इलेमेन्टखौ जों एनकारेज खालामनो ना जों बे गाज्रि इलेमेन्टखौ जों दबथायनो? दा जों लिगेल एक्सन लानानै जों बेब'स्था जोंहा लानांगौ दंना गैया? आं दिनै बयबो आफादखौ जों खावलायनो लुबैयो। दा जों ओंखायनो दिनै जोङो खोब लाजिनाय दुखु मोननाय जों मोन्दों जे फरेस्ट अफिसखौ एटाक खालामनाय, अस्त्र सस्त्र लुट खालामलांनाय, बेनिफ्राय देरसिन लासिं सिं मा थानो हागौ? गारि सावनाय गासिबो माबाखौनो स्मेश खालामबाय। दा दिनै जोंथ' लाजिबाय, जोंथ' दुखु मोनबाय, आरो दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टआव लाजिना लाजियाखै? दिनै बिथांमोना बर'नि न'आव थाङै थाङै बिसोरो लुट खालामहैयो, बर'खौ इभिकसन खालामनाय बाथ्रा बुङो, इभिकसन खालामो, बर' फिसाखौ गावथारो, फरेस्ट डिपार्टमेन्ट गावथारनाय रेकर्ड दं, बर'खौबो गावथारो, बर'खौबा माने होयो, इभिकसन खालामो। खिन्थु दिनै मोनसे फिसा घटना इभिकसन खालामनायनि थाखाय दिनै उल्था माने फरेस्ट अफिसखौ दिनै हामला खालामबाय, गाग्लोबबाय, सेवहांगार खालामबाय। बेनिफ्राय लासिं सिं मा बाथ्रा थानांगौ? फरेस्ट डिपार्टमेन्टआ दिनै लेसन लानांगौ, लाजिनाय लाजियाखै? आरो जेरै बर' लिडारफ्रा लाजिनांगौ, साननांगौ, लाजिना लाजियाखै? बेफोरखौ जोङो डिसिनो मेम'रेन्डाम होदों जे डिसि क'क्राझारनि ओमफ्राय डिसि चिरांनि आरो लोगोसे काउन्सिल हेड डिपार्टमेन्ट बिटिसि फरेस्ट डिपार्टमेन्टनि दा जों बिसोरो मेम'रेन्डाम होदों। दा बे मेम'रेन्डामाव जोङो बेयाव स्ट्रं भाबै जोङो निन्दा खालामनायजों लोगोसे जों दाबि खालामदों बेसेबां इलिगेल भाबै अस्त्र लानानै दं, बोरला थिर हाथियार लानानै दं, बेखौ सिज खालामनांगौ, जों बेखौ बुंदों। ओमफ्राय जायनाखि दाख्लै घटनायाव बे रुनिखाथानि घटनायाव जायफ्रा इनभल्भ दङ, बे घटनायाव जायफ्रा नांजाबफानानै दङ, बिसोरखौ आइडेन्टिफाइ खालामनांगौ, बिसोरखौ हमनांगौ आरो एक्जेमप्लारि पानिसमेन्ट बिसोरखौ होनांगौ, बे बाथ्राखौ जों बुंदों। आरो इसिबां माने इलिगेल इनक्रुजफोर दं, बिसोरखौ फरेस्टनिफ्राय होखारजोबनांगौ, जों बाथ्राखौ बुंदों। दा गोबां दाबि जोङो डिसिनो होदों। दा बेजों लोगोसे जोङो थांनाय 12 थारिखआव जायनाखि कारिगाव घटना जादों, बे घटनानि उनाव जों आरोबाव। मोनसे लिगेल एक्सन लानांगौ होननानै जों ज' सावरायलायनानै हाइकर्टआव जों केस होनांसिगोन। बेसेबां इलिगेल एनक्र'चार जादों बिसोरखौ जों केस होब्ला माने जोंनि माने गभर्नमेन्टआ, आसाम गभर्नमेन्टआबो बा फरेस्ट डिपार्टमेन्टआबो इभिकसन खालामनाय नङा। जों बेखौ साननानै जों हाइकर्टआवनो केस होथारनांगौ होननानै जों दायथ' लानानै जों माने RTI जों खालामदोंमोन। RTI CHD BTC नि हेड डिपार्टमेन्ट बेनो खालामदों, DFO Chirang, DFO Baksa, DFO Haltugaon, बिसोरो जोंनि बे RTI माबाखौ जोङो हरदों। दा खिन्थु अति दुर्भाग्य जोंनि थाखाय दा दिनै बिथांमोनहा बाक्सानिफ्राय जायनाखि जोङो RTI नो रिपर्ट होदों, बे RTI रिपर्टआव जों लिरदों जे माबा एक्सन लानायनि माबा मोनसे प्रिभेन्ट खालामदों नामा, प्रिभेन्ट जादों नामा, आरो एक्सन माबा मोनसे होखारनायनि नटिस सार्भ खालामदों नामा, माबा एक्सन लाबाय नामा, बेफोर गासैबो पइन्टखौ जों मोनफा मोनफा हाइकर्टआव केस होनायनि सुबिदा लानानै जों होनाय जादोंमोन। खिन्थु बाक्सायाव जेराव माने हाइकर्टनिबो अर्डार दंखायो, हाइकर्टनि मोनसे अर्डार दङ, दा बे हाइकर्टनि अर्डार थासेयावबो बिसोर सिम्पलि नटिस हरना दोनदों, खिन्थु एभिकसन खालामाखै। दा बेफ्राव जों नुयो माने डिपार्टमेन्टनि गाफिलथि, डिपार्टमेन्टआ इन्टारेस्ट नङा, डिपार्टमेन्ट स्ट्रं नङा, जों बेखौ बुजियो। आरो बेजों लोगोसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जाहैबाय, जों दिनै सोंखारिखौ लुबैयो। जोंना नैबे स्टिक आंनो हरनाय नै दावराव देख्रेब नार्जारि हरनाय वर्किं प्रेसिडेन्ट मन्स माबानिफ्राय हरनाय बे हल्टुगाव डिभिजननि DFO हरनाय। दा हल्टुगाव डिभिजननि DFOआ जोङो जा माने रिपर्ट हरदों, एथ' बुरजा जोंनि एनक्रसमेन्ट जादों जों मिथिगौ, लावपानि एरिया, लुंसुं एरिया, ओमफ्राय जैनपुर, लुंसुं, सरलपारा आरो गोबां जायगायाव दङ बिदिनो गोबां फेमिलि। दा बिसोर जोंनो फेमिलि लिस्टखौ हरदों, जों फेमिलि लिस्टखौ जों होनांगौ होननानै। आरो बिसोर FRA आन्दाराव गोलैना गोलैया, बिसोर माबे समाव थाया, बेखौ जों बिदों। आरो ओरैनो फरेस्ट राइट्स एक्टनि जायनाखि आयेन FRA 2006नि आयेन, बे आयेन बादिब्ला जायनाखि ट्राइबेलफोर, बर'फोर, राभाफोर, गार'फोर, ट्राइबेलफ्रानो फरेस्टआव माबासिम 2006सिम थानो मोनो। 13 डिसेम्बर 2005 बिसिम थानो मोनो। बेसिम जायफ्रा दंखायो बिसोरखौ जेबो खालामनो हाया, आरो बिसोरनो हा होनांगौ, बिसोरनो लामा सामा बानायनांगौ, बिसोरनो स्कुल दालां बायदिसिना बानायनांगौ, बेफोरसो आयेनाव दङ। दा बिसोर 2005नि 13 डिसेम्बरसिम जायफ्रा दंखायो बर'फ्रा ट्राइबेलफ्रा बेखौ जेबो खालामनो हाया। अन दा आदार हेन्ड जायफ्रा माने ट्राइबेल नङा, नान ट्राइबेल, जेनेबा सावथालफ्राबो जों ट्राइबेल नङा, बाहेरानिफ्राय फैनाय बिसोर झारखण्ड ओमफ्राय बिहारनिफ्राय फैनाय, UP निफ्राय फैनाय, दा बिसोर जायगानि ट्राइबेल नङा। बेखायनो बिसोरनि थाखाय मा होनदों बे फरेस्ट डुवेलार्स एक्ट, बे आयेन बादि नैबे फरेस्ट राइट एक्ट FRA बे आयेननि बे लेखा, बे FRA आयेन बादिबा जायगा ट्राइबेल नङा बिसोरो हाग्रायाव थानोब्ला बिसोरो मोनबा जेनेरेसन जानांगौ। मोनबा जेनेरेसन बा मोनसे जेनेरेसनाव 25 बोसोर खरि लादों, 25 बोसोर, 25 बोसोर, 25 बोसोर। दा बिदिबा 2005नि 13 डिसेम्बरखौ लायोब्ला अब्ला 1931सिम जानांगौ। 1931आव जायफ्रा दं बिसोर बेयाव थानो मोनो। दा जों खिन्थु जों मिथिगौ बे हल्टुगाव फरेस्ट माने डिभिजन आरो चिरांनि जायनाखि फरेस्ट डिभिजन आप टु मानाससिम, बेयाव बुंनो थाङोब्ला खुनु माने फरेस्ट राइट्स एक्ट बादि थानो मोनथाव मानसि बे जायगायाव गैया, गुबुन ट्राइबेल दङब्ला। अब्ला बिसोरो ओंखारनांगौ, मानो ओंखाराखै, मानो दिनैसिम माने एक्सन लायाखै फरेस्ट डिपार्टमेन्टआ? दा गन्दगला बेयावनो दं दिनै, फरेस्ट डिपार्टमेन्ट जेबो एक्सन लाबोआखै दासिमबो, खिन्थु बर'खौबा एक्सन लाबाय थायो, बर'खौ सिगि ज' खालामबाय थायो। दा बेफोर बेखायनो नैबे जायनाखि माबा हल्टुगाव डिभिजननिफ्राय जायनाखि जों हरनाय, बे हल्टुगाव डिभिजन हरनायावबो बेयाव केस होथावथाव मोनसे रिपर्ट बिथाङा जोंनो हराखै। दा बेयाव गासिबो माने pending at SDLC sub divisional level committee, बेयाव पेन्डिं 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 पेन्डिं, माने एनक्र'चार्सआनो गैया, माने हल्टुगाव डिभिजन फरेस्ट माबा हरनाय बायदि आरोखि, जिउ हरनाय बायदि एनक्र'चार्सआनो गैया, बिदि होननाय जादों। दा जों माबाखौ लानानै केस होनो जोलै, दाथ' जों मिथिगौ बे जायगायाव माने माबा गैया, रावबो थानो मोननाय अधिकार माने बे FRA बादि रावबो गैया। दा दिनै बिसोरखौ जुदि जोङो लिस्टखौनो होनो हायाब्ला दा जों लिगेल एक्सन माबोरै लानो, कर्टआव जों बोरै थांनो, आयेननि आस्रयखौ बोरै लानो, डिपार्टमेन्टनि थ्रुयैब्ला बेखायनो सोंखारि बेखौ हल्टुगाव डिभिजननि फरेस्ट डिपार्टमेन्टखौ जों सोंखारियो, बिथांमोना जाहाथे बेखौ। जोंनो हरनायखौ जों मोजां मोनाखै। आरो लोगोसे जोङो चिरां डिस्ट्रिक्टनि जायनाखि डिअ दा बिथांमोनखौ जोङो सोंखारियो, दुखु मोनो। जोङो 12 थारिखनि उनावनो, थांनाय 12 जानुवारि उनावनो जोङो RTI खौ होदों। दा बिथांमोनाबो दिनै जोंनो खुनु माने RTI reply होनायनि खुनु गोनांथि दं सानाखै। बिथांमोना दासिमबो हराखै रिप्लाइखौ, जोङो जेबो हराखै। दा बेबायदि मा जागोन? आरो जोङो जुदि RTI जों जुदि रिपर्ट होआब्ला, जोंनो होनो गोसो गैयाब्ला, नोंसोरनो मावना दे, ओंखारजोब। नोंसोरो कर्ट कासारि जेबो नाङाब्ला, रावनिबो सहाय नाङाब्ला नोंसोर ओंखार, जों सापर्ट खालामगोन बेखौ दं। नोंसोरबो ओंखारा, जोंखौबो मावनो थाखाय रिस्क होआ, बे माबोरै? दा बे गासैबो फरेस्ट डिपार्टमेन्ट नेग्लेन्सजों जानाय। बिदि गासैबो फरेस्ट डिपार्टमेन्टआ स्ट्रं मोनब्ला दिनै बे रोखोम एथ' जे इलिगेल मानसिफ्रा हाबफैनो फैयो, बाहेरानि मानसि, दिनै बिसोरखौ मानो माने प्रटेक्ट खालामनो हायाखै? बिसोरखौ मानो होबथानो हायाखै? बिसोरखौ दिनै मानो होख्रांनो हायाखै? मानो होखारनो हायाखै? बाथ्रा दिनै बेयावनो मोनसे गिदिर सोंलु फैयो। बेखायनो दिनै जों माने खावलायनो लुबैदों, फरेस्ट डिपार्टमेन्टआ स्ट्रं जानांगौ, गोख्रों जानांगौ आरो इमिडियेट मोनसे सिभिल ससाइटिनि मिटिं नांगौ। जेसेबां आफादफोर दं, बर'नि आफादफोर दं, बिसोरबो लिंनानै, बा सावथालफोरनि आफादफोर दं, बिसोरबो लिंनानै मोनसे मिटिं कमिटि दाना होनांगौ। जायफ्रा इलिगेल इनक्र'च दं, बिसोरबो आइडेन्टिफाइ खालामनांगौ, बिसोर एभिक्ट खालामनांगौ, जाहाथे बयबो सापर्ट खालामो। दा दिनै पलिटिकेल हा माने आफादफ्रा गोबां माने माबा दंलायलायो, सोरबा सावथाल माने माबानो सेलनो, आदिबासि सेल UPPL आवबो दं, BPF आव दं, बिसोरबो बुंना होनांगौ, जाहाथे बिसोर जाहाथे इनक्र'च खालामा, बिसोर जाहाथे गाज्रि खामानि मावा, बिसोर गावसोरनि मानसिखौ कन्ट्रल खालामो। बेखौ जों मानसिया बुंलायलाया। ओरैनो हान्जायाव, राजनिथि हान्जायाव सोना लादों, राजनिथि माने हान्जायाव मावफादों, खिन्थु सिंनिसो जोंनिफ्राय माने सुग्लाबाय थादों, जोंखौ माने सोंफाबाय थादों। दा बेखायनो जोङो बयबो हान्जा आफादफोर जोंखौ खावलायो, जाहाथे जोंनि माने अधिकारखौ जाहाथे माने गुबुनफ्रा फैनानै सेनो हाया, जोंखौ जाहाथे माने खैफोदाव गोलैहोआ। जों नेक्स्ट बाहेरानि थाबाय थाबाय मानसिनि थाखाय जों गिनांगौ जाया। बेनिखायनो जोंनि आफादफ्रा जाहाथे स्ट्रं जायो, आं बेखौ बयबो खावलायो। आरो मोनसे बाथ्राया जादों, नैबे थांनाय 2014 मायथाइयावनो आरोबाव जोंहा गासै 7था बर' गामि, दिनै गसाइगाव साब डिभिजनाव 7था बर' गामिया दिनै खारजोबनानै दङ बाहेरायाव। दिनै बाहेरानिफ्राय फैनाय सावथालफ्रा दिनै बे गामिखौ आवग्रिनानै दङ। खिन्थु दिनैसिमबो जोंनि खुनु आफादफ्रा दिनै मोनसेबो आवाज होआखै। जों बिराद बुंबाय थादोंमोन, प्रमद बर' राजाया एबसुनि नेता जायो जेब्ला जों बुंबाय थादोंमोन, नोंसोर मानो जेबो बुङाखै? नोंसोर दायथ' लानांगौ, बुं। जेबो गैया। दिपेन बर'खौ बुंजोबा बुं, जेबो गैया। नै 7था गामि, माजादाब्रि, फुलकुमारि, ककियागा।